Welcome dear friends. Tadi file nontonnya gezeराव masih gusun video लानानै dan nontonnya gezeराव आङो खोन्थानो नागिरदों share खालामनो नागिरदों मोनसे important गोबां मानसिफोरा आंखौ सोंहरो जे Kinemaster जों भिडिअ एडिटिं खालामोब्ला ओइ गोजौनि राइट टप कर्नाराव मेड बाय Kinemaster होननानै आखरा थारलानानै होयो भिडिअ बानायखांनायनि उनाव थ' बेखौ माबायदि रिमुभ खालामनो गोबाङानो सोंहरो आरो बेनि एन्सारखौ आरो बै Kinemaster होननाय एपजों भिडिअ एडिट खालामोब्ला बे भिडिअ नोंनि भिडिअआवनो बे Kinemasterआ खनाथिंगालै थारलानानै असुबिदा नुयो थारमाने दा बै नोंथांनि भिडिअ बानायखांनायनि उनाव Kinemaster लिरलायनाय थानायखौ माबायदि रिमुभ खालामनो बेखौनो आं दिनै खोन्थानो नागिरदों नाथाय बे बिराद सिम्पल आरो 15 सेकेन्डनि बाथ्रा दा बेखौ बेनिखायनो नोंथांमोननो आङो दानो खोन्थायोबा भिडिअआनो 1 मिनिटानो जायाखै 1 मिनिटानो जोबलांगोन दा बेनिखायनो आङो फंनैसो बाथ्रा 1 मिनिट बाथ्रा बुंनानै लास्टआव बुंनो हागोन बेनिखायनो आंनि भिडिअखौ लास्टसिम जोबनायसिम नायबाय थाथ' होमबा नोंथाङा Kinemaster एप्लिकेशनजों भिडिअ एडिटिं खालामोब्ला नोंथांनि भिडिअनि सायाव माब्लाबाबो Kinemaster होननाय आखरा थानाय नङा बिन्दास जोंनि मानसिफ्रा जों भिडिअ एडिटिं खालामनो लुगैयो मालाबा माबा मोनसे फोरबो जाबाय जोङो भिडिअ केमेरा खालामो बा जों फट' खेबो माखासे फट' खेबो मोजां फट' साफायो बे फट' साफायनायखौ जोङो भिडिअ एडिटिं खालामनानै मिउजिक सोनानै जोङो जास्ट मेम'रिनि थाखाय रेकर्डनि थाखाय जोङो लाखिनो लुबैयो नाथाय भिडिअ एडिटिं खालामखांनायनि उनाव बै सायाव देरलादला Kinemasterआ भिडिअनि खनाथिंगालै राइट टप खना जा गोजौनि आगदा खनाजोंगालै Kinemaster होननाय आखरा ओंखारनानै थायो असुबिदा नुयो भिडिअखौ दा बेनिखायनो हामा नाङो गोसोखौ बोरैबा नाङो साला हाया इमान बरिया भिडिअ एडिटिं खालामबाय फट'बो साफायबाय भिडिअबो शुट खालामबाय भिडिअ एडिटिं खालामबाय मोख्रा बायदि बे Kinemasterआ खनायाव जनानै थाबाय ओरै जायो जोङो दा बेनिखायनो बेखौ रिमुभ खालामनायनि कायदाखौ होनो नागिरदों आङो दा दिनैनिफ्राय नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबनायसिम नायोब्ला बिन्दास भिडिअ एडिटिं खालामबाय था एप्लिकेशन Kinemaster एप्लिकेशनजों आरो Kinemasterजोंनो भिडिअ एडिटिं खालामनो बहुत मोजां बेस्ट एप्लिकेशन भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय इउट्यूबाव होनो थाखाय भिडिअ एडिटिं खालामनोब्लाबो Kinemasterआनो बेस्ट सुटेबल आरो बहुत माने प्रोभिजन गोनां एप्लिकेशन बा जायखिजाया भिडिअ ओरैनो माबा माबि भिडिअ आरो जायखिजाया भिडिअ मालाबा ट्रेभेलिं ब्लग बानायबाबो नोंथांमोना बेजोंनो बानायनो हायो Kinemasterआ नोंथांनि भिडिअ मालाबा थानाय नङा दिनै आङो खोन्थागोन दा खोन्थानोसै नामा खोन्थानाय लोगो लोगो भिडिअआनो जोबखागोन दासो 2.5 मिनिट जादों दा खिथानाय लोगो आं खोन्थानाया 15 सेकेन्डनिल' बाथ्रा बियो ओरै होनना बुंबानो जोबखाबाय Kinemasterआ बे Kinemasterनि आखरखौ नोंथांनि भिडिअनिफ्राय रिमुभ खालामनाया 15 सेकेन्डनि खामानि बेनिखायनो आङो भिडिअआ दासो 3 मिनिट जादों नालाय बाय 5 मिनिट रायलाय नोंथांमोनदों मोजां नाङो रायलायनानै दा लाइभ जानाय होनबा नोंथांमोना आंनो बरिया माबा मेसेज लिरो लाइभ चाट खालामबाय थानो हागोन लाइभबो नङा अफलाइन भिडिअ नालाय लोगोफोर खिन्थु आं नोंथांमोननिफ्राय मोनसे बाथ्रा खावलायनो नागिरदों आं नोंथांमोना दिनै बे आंनि भिडिअखौ नायदोंब्ला इउट्यूबाव नायदोंब्ला नोंथाङा आंनो जास्ट मोनसे साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालामिखौ आं बुङा मानोना आं लासिं मोनो आंखौ लाइक खालाम होनना बुं लासि मोनो माबायदि निजेखौनो बाय फर्स आंखौ मोजां मोन होनना बुङो नङा होमबा लासिं सिंनि बाथ्रा थ' आंखौ मोजां मोनाबाथा आंनि भिडिअखौ लाइक मारियाबाथा खिन्थु आंनो साबस्क्राइबखौ नांगोन दे डियार फ्रेन्ड्स साबस्क्राइबखौल' थुनानै लाइक होनाङा आंखौ मोजां मोननाङा बारा मोजां मोनजानो लुगैयो आङो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि फेसबुक पेज LK प्रडाक्शन आंहा फेसबुकावबो मोनसे पेज दं आरो फेसबुक पेजनि मुङाबो LK प्रडाक्शन जुदि नोंथाङा नैबे भिडिअखौ फेसबुक पेज LK प्रडाक्शनाव नायदोंब्ला प्लिज आंखौ फल' खालाम मानोना आंनि भिडिअखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनो होननानै कमेन्ट होयो लाइकबो मारियो खिन्थु फेसबुकाव आंखौ एकदम मानसिफ्रा लाइक मारिथारा आं बेनिखायनो मोनसे दुखु मोनना थायो आरो थ' बेनिखायनो आंखौ फेसबुकावबो आंखौ लाइक मारिनाङा आंखौ डन्ट लाइक मी आंखौ लाइक मारिनाङा खिन्थु आं नोंथांमोननिफ्राय लाइक लुगैया आंखौ मोजां मोन आं मोजां मोन होननानै अननायखौ बिना लानो बायो आं लाजियो खिन्थु आङो फल' थु होनना बुंनो लाजिया लायो आङो दा बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय आंनो मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना आंनो लाइक होबा दा हो खिन्थु आंनो फल'खौ खनसे थुनानै हो आरो जुदि नोंथाङा फेसबुक पेज LK प्रडाक्शनाव नैबे भिडिअखौ नायदोंब्ला जियानो जा बुंनोसै दा नोंथांमोना बै Kinemaster एप्लिकेशनजों भिडिअ एडिटिं खालामनोब्ला आरो बै नोंथांनि भिडिअआव आगदा खना गोजौनि खनायाव मेड बाय Kinemaster होननाय सेन्टेन्सखौ रिमुभ खालामनोब्ला मोनसेल' खामानि माव बे खामानिया जाबाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक नुगोन नोंथाङा डिसक्रिपसनाव थांनाय थुना नायनाय दानो थुखा
डिसक्रिपसनाव मोनसे लिंक नुगोन नोंथाङा नीला गाबनि लिंक बे लिंकखौ थुनानै हो थुनानै होनाय लोगो लोगो नोंथाङा मोननै सेन्टेन्स नुगोन मोनसे इन्टारफेस अपेन जागोन मोनसे पेज अपेन जागोन बे पेजाव नोंथाङा मोननै मोनथामसो वार्ड्स नुगोन मोनसे काइनमास्टार मोननै वार्ड्स आरो मोनसे डाउनलड बे डाउनलडआव थुनानै हो आरो डाउनलड खालामनानै ला डाउनलड खालामखांनायनि उनाव बे फाइलखौ इनस्टल खालामनानै ला इनस्टल खालामना लाबानो बे नोंथांनि भिडिअ'आव नोंथांनि मबाइलाव बे काइनमास्टार एपआ इनस्टल जागोन तारमाने बै आंनि भिडिअ'नि डिसक्रिपसन लिंकआव होनाया बियो माने काइनमास्टार जितु वाटारमार्क गैयि काइनमास्टार एप्लिकेशननि लिंक बियो बे लिंकआव थुनानै बे एपखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालामना लाबानो दिनैनिफ्राय बिन्दास कुनु काइनमास्टार होननाय वार्डआ नोंथांनि भिडिअ थानाय नङा रिमुभ काइनमास्टार होनना लिरना थानाय बे वाटारमार्कआ दिनैनिफ्राय रिमुभ बिन्दास भिडिअ बानायबाय था टेनसन फ्रि बानायबाय था अके दाना बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ डाउनलड खालामनो हादोंब्ला आरो जुदि वाटारमार्कआ ओंखारमाराखैब्ला थेंक इउ मोनसे हरोबा हरजायो हराबाबो जेबो नङा अके